आरो जगदान फिन आरोबाव BPFनि बिबानगिरिफोरा BPF दोलोखौ नागारनानै UPPL दोलोआव जगदान थारैनो BPF दोलोआ सानफा एफा जोबस्रांनायनि लामायाव फैमारबाय नामा फिन आरोबाव मिरुलाइमोन BPFनि सोमावसार मोसाहारि दरंजुलि ब्लक BPFनि गाहाय नेहाथारि हाबिलास इसवारी थाइफन सरगियारि आरो एन्जेल गयारिया UPPL दोलोआव जगदान थारैनो UPPL दोलोनि गोहोआ सानफ्रोमबो जौगाबोगासिनो दं थांनाय लोकसभा बिसायख'थिनि सिगांनि समनिफ्रायनो BPFनि गोबां दैदेनगिरि बिबानगिरि आरो सरासनस्रा सोद्रोमाफोरा दानि बिटिआर सरकारनि दैदेनगिरि प्रमद बर'नि जौगाथाय लाबोनायखौ मोजां मोननानै UPPL दोलोआव जगदान जाफैबाय थानायखौ जों गोबां नुनो मोनबोबाय थादों आरो दासिमबो BPFनि सोद्रोमाफोरा BPF दोलोखौ नागारनानै UPPL दोलोआव जगदान जाफैबाय थागासिनो दं नंगौ फिन BPFनि माखासे बिबानगिरिफोरा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारनि गोबां जौगाथाय लाबोनायखौ मोजां मोना बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि नुजाथिनायाव UPPL दोलोआव जगदान जादों जगदान आरो जगदान फिन आरोबाव BPFनि बिबानगिरिफोरा BPF दोलोखौ नागारनानै UPPL दोलोआव जगदान थारैनो BPF दोलोआ सानफा एफा जोबस्रांनायनि लामायाव फैमारबाय नामा फिन आरोबाव
मिरुलाइमोन BPFनि सोमावसार मोसाहारि दरंजुलि ब्लक BPFनि गाहाय नेहाथारि हाबिलास इसवारि थाइफन सरगयारि आरो एन्जेल गयारिया इउपिपिएल दोलोआव जगदान थारैनो इउपिपिएल दोलोनि गोहोआ सानफ्रोमबो जौगाबोगासिनो दं थांनाय लोकसभा बिसायख'थिनि सिगांनि समनिफ्रायनो BPFनि गोबां दैदेनगिरि बिबानगिरि आरो सरासनस्रा सोद्रोमाफोरा दानि बिटिआर सरकारनि दैदेनगिरि प्रमद बर'नि जौगाथाय लाबोनायखौ मोजां मोननानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैबाय थानायखौ जों गोबां नुनो मोनबोबाय थादों आरो दासिमबो BPFनि सोद्रोमाफोरा BPF दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैबाय थागासिनो दं नंगौ फिन BPFनि माखासे बिबानगिरिफोरा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारनि गोबां जौगाथाय लाबोनायखौ मोजां मोनना बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि नुजाथिनायाव इउपिपिएल दोलोआव जगदान जादों जगदान आरो जगदान फिन आरोबाव BPFनि बिबानगिरिफोरा BPF दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान थारैनो BPF दोलोआ सानफा एफा जोबस्रांनायनि लामायाव फैमारबाय नामा फिन आरोबाव मिरुलाइमोन BPFनि सोमावसार मोसाहारि दरंजुलि ब्लक BPFनि गाहाय नेहाथारि हाबिलास इसवारि थाइफन सरगयारि आरो एन्जेल गयारिया इउपिपिएल दोलोआव जगदान थारैनो इउपिपिएल दोलोनि गोहोआ सानफ्रोमबो जौगाबोगासिनो दं थांनाय लोकसभा बिसायख'थिनि सिगांनि समनिफ्रायनो BPFनि गोबां दैदेनगिरि बिबानगिरि आरो सरासनस्रा सोद्रोमाफोरा दानि बिटिआर सरकारनि दैदेनगिरि प्रमद बर'नि जौगाथाय लाबोनायखौ मोजां मोननानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैबाय थानायखौ जों गोबां नुनो मोनबोबाय थादों आरो दासिमबो BPFनि सोद्रोमाफोरा BPF दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैबाय थागासिनो दं नंगौ फिन BPFनि माखासे बिबानगिरिफोरा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारनि गोबां जौगाथाय लाबोनायखौ मोजां मोनना बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि नुजाथिनायाव इउपिपिएल दोलोआव जगदान जादों
जगदान आरो जगदान फिन आरोबाव BPFनि बिबानगिरिफोरा BPF दोलोखौ नागारनानै UPPL दोलोआव जगदान थारैनो BPF दोलोआ सानफा एफा जोबस्रांनायनि लामायाव फैमारबाय नामा फिन आरोबाव मिरुलाइमोन BPFनि सोमावसार मोसाहारि दरंजुलि ब्लक BPFनि गाहाय नेहाथारि हाबिलास इसवारी थाइफन सरगयारि आरो एन्जेल गयारिया UPPL दोलोआव जगदान थारैनो UPPL दोलोनि गोहोआ सानफ्रोमबो जौगाबोगासिनो दं थांनाय लोकसभा बिसायख'थिनि सिगांनि समनिफ्रायनो BPFनि गोबां दैदेनगिरि बिबानगिरि आरो सरासनस्रा सोद्रोमाफोरा दानि बिटिआर सरकारनि दैदेनगिरि प्रमद बर'नि जौगाथाय लाबोनायखौ मोजां मोननानै UPPL दोलोआव जगदान जाफैबाय थानायखौ जों गोबां नुनो मोनबोबाय थादों आरो दासिमबो BPFनि सोद्रोमाफोरा BPF दोलोखौ नागारनानै UPPL दोलोआव जगदान जाफैबाय थागासिनो दं नंगौ फिन BPFनि माखासे बिबानगिरिफोरा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारनि गोबां जौगाथाय लाबोनायखौ मोजां मोना बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि नुजाथिनायाव UPPL दोलोआव जगदान जादों जगदान आरो जगदान फिन आरोबाव BPFनि बिबानगिरिफोरा BPF दोलोखौ नागारनानै UPPL दोलोआव जगदान थारैनो BPF दोलोआ सानफा एफा जोबस्रांनायनि लामायाव फैमारबाय नामा फिन आरोबाव मिरुलाइमोन BPFनि सोमावसार मोसाहारि दरंजुलि ब्लक BPFनि गाहाय नेहाथारि हाबिलास इसवारी थाइफन सरगयारि आरो एन्जेल गयारिया UPPL दोलोआव जगदान थारैनो UPPL दोलोनि गोहोआ सानफ्रोमबो जौगाबोगासिनो दं थांनाय लोकसभा बिसायख'थिनि सिगांनि समनिफ्रायनो BPFनि गोबां दैदेनगिरि बिबानगिरि आरो सरासनस्रा सोद्रोमाफोरा दानि बिटिआर सरकारनि दैदेनगिरि प्रमद बर'नि जौगाथाय लाबोनायखौ मोजां मोननानै UPPL दोलोआव जगदान जाफैबाय थानायखौ जों गोबां नुनो मोनबोबाय थादों आरो दासिमबो BPFनि सोद्रोमाफोरा BPF दोलोखौ नागारनानै UPPL दोलोआव जगदान जाफैबाय थागासिनो दं नंगौ फिन BPFनि माखासे बिबानगिरिफोरा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारनि गोबां जौगाथाय लाबोनायखौ मोजां मोना बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि नुजाथिनायाव UPPL दोलोआव जगदान जादों